आं नोंखौ मोजां मोनबाय आं नोंखौ गोसो थोबाय फैनो आंनि सेराव अबेयाव दंलै मामा अबाव दङ होनदां फिथाइया जाग्राया माथो गैयानो अबेनो गैयानो माथो गैयालै आइसि हमलाय मामा अबे ओरैजाय आं खानि र' दे Bapak kenai lah. Yang han bapak ke. Yang han bapak kenai. Yeah. Handang lah. Handang lah. Oh han. Albau. Yeah handang lah. Handang. Ôi đây जाग्राया बा जोंहा लाबग्रा गैया जाग्रा नै जाग्राया नै जाग्राया मामाया मबाइलखौ हमदों आरो दाबो जासिग्रा जिसमें खायसे आंनाव सिवाना हाबानलाय वाह जाखांबाय हायो